ओरै फुंजानि फैलायबाय नै थांनोसै बड'लेण्डआव दिल्लीनिफ्राय ट्रेन गाखोनो एकदमबारे फुंजानि सिखारनानै दैखौ लोंस्लाबनो हायाखै ओरैबायदि मर्निं ओरैबायदि हाखु दाखु जादों दिनैहाय सिखारनाया उन्दुब्रैबाय दा ब्रास कलगेट फुनाया कलगेट फुनांगौआ फेर हिन्जावखौनो लागावदों आं फुंनिया दिनै ओमफ्राय माथो एसे गोदैबो मोना रा होननानै हाल्लाला फेर हिन्जावसो ओमफ्राय आनन्द बिहार ओमफ्राय बेनिफ्रायसो गाखोनानै थांगोन आरोखि थांफिननोसैलाय बड'लेण्डआव बारा थाजाया दिल्लीयावबो एसे बेरायबाय थांसैलाय दा ओंखायनो माबायदि दस्रा जायगानि स्टेसनफ्रा नर्थ इस्ट एक्सप्रेस 7:40 फैगोन हनै जोंना ट्रेना 7:40 मोजांखा प्लेटफर्मालाय बिदि बैजों गोजौआव प्लेटफर्म मोनसे ओमफ्राय नै ओरै गाहायजोंबो थांनांगौ गाहायजोंबो दंहैयो प्लेटफर्मा ओरै ट्राक थांनानै हरै दङ आरोखि नै ओरै सिंजों टानेल बियो ओमफ्राय नै बिनि गोजौजों ट्रेन खारगासिनो बिनि गोजौजों प्लेटफर्म दंबावो जोंनिया प्लेटफर्म नाम्बार 4आवसो दालाय दा ट्रेनाबो फैबायानो नै 7:40 खारगोन जोंनाथ' ओमफ्राय जोंना A2बो दंफैखासै ना जायाखै दाबो थांनानै जानो कफि लोंबाय कफि थांनानै लोंबाय कफि फुङाव जेबो जाबाखैमोनना बेसेबां लायो इयो ओमफ्राय बाव बेसेबां लायो 40 थाखा ना 25 थाखा साहा लोंग्रोबाय ओमफ्राय दा थांनायसै आरोखि गाखोनानै गाखोलायबाय नै थांफिननायनि आनन्द बिहारनिफ्राय बड'लेण्ड रायजोआव निउ बङाइसिम AC सेकेन्ड क्लास ओमफ्राय माबाया थार्ड क्लासफ्रा मोनब्रै सिट थायो ओमफ्राय बेनिया नै मोननैल' सेकेन्ड क्लासनिया ओरैहाय मोननै मोनब्रै आरोखि खुनु डिस्टार्ब गैया ओरै पर्दाबो थायो ओमफ्राय कम्बल मोनगोन बालिस ओमफ्राय बेडशिटआ नैबाव थाखायो हाननाल' लानांगौ गावबा गावनो बेबो आयना दङ बरियानो नायनोहाय 19 ओरै 26 ओमफ्राय बे माबा माबि दोनग्रा जाहैबाय ओरै बाहेरानि नाजारा एकदम ओरै बैजों 1-2मोन स्टेसना हौरै ओमफ्राय 3-4 गुसु बिन्दास जिरायनो बाहाय नै खर'फ्रा जेबो नाङा आराम बे माबालाबो खर' नांला आरो बहाय जिरायनानैबो थां उन्दुनानैबो थां बिदि बरियानो थ' होमबा दावखोजेननोसै जों दसे थानानै जेनेबा नर्थ इस्ट एक्सप्रेस 7:40मोन ओमफ्राय नै 41 एकदम टाइम टु टाइम
बाय टमेट' सुप ना मा होनोथाय बेखौ टमेट'निनो पेकेट लागायनानै दैजों लागायो आरोखि मा होनो बेखौ गुमै टमेट' सुप आदसा दै गुदुंजों नै दै गुदुंजों लगायनानै आरोखि बिदि जानायानो जानाय ट्रेनफ्राव बाहेरानि नजारा ओमफ्राय गाबोनसो मोनहैखागोन मोनहैनायालाय दासो टाइमानो जेबोआनो जाथ'वाखै नै 1 घन्टासोल' जादों गाखोनायानो माबायदिलाय थिथाय खामब्रबदों नुबाय दा साथामखौबो दासो नोंला सासे नुवाखै दावराव जागोनब्रा नुबाय रा बिलाय नुदों लुबै टमेट' सस ना सुप ने टमेट' सुप दै गुदुंजों ओमफ्राय फ्रन्ट केमेराजों बारा साइजनि मा बेसेबां लायो एखमबा 10 20 थाखानि दं 50 थाखानि दं 60 थाखानि दं 100नि बे बेसेबांनि बे 20 थाखा मोजाङानो जाग्रा सफैलायबाय नै ओंखाम होनोसैलाय जानायनि होनोसैलायबाय साननि खोमसियाखैब्रा नै सेकेन्ड क्लासावहाय सेकेन्ड एसियावहाय इदि बे मैदेर खि बे आलु पनिर मटर ओमफ्राय नै ओरै रुथि नैबे आसार ओंखाम बेबो माथाय नैबेसो आलु दालि दाखालिनिफ्राय मोजांसिन रायो ने मा गावबा गाव खसनि संनाया आलदा आलदा जायो नामा गुमै आच्छा माने जानाया बरिया नर्थ इस्ट एक्सप्रेसनि जानाय बियो आलु ओंख्रि नैबे मैदेर खि ओंखाम जाखांला जाग्रा बरिया गोथावआनो होलांबाय दा ओइ मोनानि जानाय फैलायबाय नै बेसेबां लाखिदों दैया 20 आया 15ल'सो लायो दा हा 15ल'सो लायो रा जानाया फैलायबाय गोथाव दाउ बेदर बिहरदों गुमै ओमफ्राय गाव मिरामिससो जाबाय आं ट्रेननि बेदर संनायखौ बायना बे रुथि बे ओंखाम दालि फाजा ओमफ्राय बे मैदेर खि दहाय साननिनो सेम आइटेम दै बथला नोंनिया दंना गैलामोन गैला जोब्बाय लांदो मोनसे जाग्रोनि र' मोनानि जानाय जाबाय ओमफ्राय सासेनो मिरामिस
सासेनि बेदर बेदर जालायबावा सासेया ट्रेनाव मैया संनायखौ फसाया जादों आंखौ आलासि जानो लिंहरो दाउ फेन्दाल' होदे दाउ फेन्दा आंनिबो फेन्दा खारा नै ने 이거는 저 나오긴다 자는 저봐. 아니 맞춘 되는 자호. 뭐 테스트 खालामनायनि माबायदि जा रुटि मोनो नै गांथाम ना गांनै गांथाम दहायनो सानावनो गांनैल' होदोंमोन ना मोनथाम ना मोननैना मोनथाम दा जायखिया बिदि ओमफ्राय बे बिनलाय थिखा खोमा ना आलुजों बिन दां ना सबाय बिमा सबाय बिमालै बिनसो होनदांलै आलु बिन मा होनायथाय जायखिया दालि दालिया संख्रि नाङाखैलै बारा ने संख्रि एसे खम जादों दालि ओंख्रिया ओमफ्राय बाद बाखिथ' थिगैनो दं बेदरना चिकेन लेग पिस मोननानै जाबाय जाना लाग्रोनि र' मा बड'लेण्ड रुटि आं खिन्थु जायोलै नै रुटिया मोनफाखागोन आरोखि बहाय जाखांलायबाय लोंखांलायबाय दाना उन्दुनायनि सम फुरा खयथा जाखो 9:43 नै उन्दुजोब्बाय सिरि सिराय गब थान्दाथार गुसुनो बोथोरा कम्बल जोमबाय उन्दुलायबाय morning sweater ini sweater ini siapa kita gue चाय review lokal syukuran cepet bread omelet nih tapi lihat jangan lupa दासो निउ जलफाइगुरि जंक्सन मोनदों टाइमानो 10:30 जाखाबाय ओमफ्राय नै ओरैहाय थान्दा लाबाय लोंनो ओरैबायदि लेट
बरिया साहा बागाननि निउ जलपाइगुरि साइडआव ट्रेन सहैबाय hầu lắm mình chứ không phải là người lây ba ngồi đồ lên là nhiều con à này chưa ta sẽ lại đây rồi đi siêu mình này ra ở đây có để hầu một cái cả đấy thằng hay vẫn phải đi nè mà thằng cái mà thằng tầm mà quay cho sẵn liệt việc trong chụp cái năng cũng mớiอยู่ชัดถัดเชื้อจะอะไรลงไปนี่มาทัศน์เลยเชียงนั้นนะทางเนี้ยปุ๊บไปเนี้ยปุ๊บ